Hello guys, खुलुमबाय लोगोफोर आं दिनै संनाय खावनाय जेबो भिडिअ बानायाखै आरोना जास्ट जि सुनायनिसो बानायनो नागिरदों मानो होनबा कि बैसागुआ बावथारला पर्दा सुनांगौना ओंखायनो एसे जि जोम सुस्रां सुस्रिं खालामनांगौ नालाय पर्दा बख'गासिनो नैबे खिरखिखौ बख'बाय नै ओमफ्राय सुनांगौआ गासिबो पर्दा आरो खिरखिनि पर्दा दरजानि पर्दा गासिबो नै बेखौ दा सुनांगौ हाजासे सुनांगौआ हाजासे बेनिफ्राय नैबेखौबा बेखौ थाथ'थोंसै गाबोन सुनोसै मानो होनबा कि आं दासो माइरं जावखांदों आरो बांद्रायबाबोथ' हायाना लोगोफोर पर्दा धोने को जा रहा हूँ अभी पर्दा ओ पर्दा पर्दे गासिबो खिरखि पर्दा ओमफ्राय दरजानि पर्दा आरो बिसोरो बेखौ गाबोनहाय सुनोसै आं गाबोनहालागै मा खालामदों ओंख्रि ओंखामा दहायनो मोनदों थाइबें बेनिफ्राय दङ क्या है ये ओंखाम गोजां और ये भाजासो बिमा जालांनाय माबा बीट गाजर आलु फ्राय ओमफ्राय नैबेयाव दं बानलु बाथोन थाबासो खहाबोना मैयानि आलु जोगोनार बिजौ बिनिफ्राय मा बिलाइ टमेट' बाथोन नैबे जाहैबाय आलु केरेदाफिनि आलु केरेदाफिनि निरामिस बेनिफ्राय मैया दखानाव थांदोंमोन आरो सालानि हाफ पेन्ट लायदों मा होनो बेखौ क्वार्टार पेन्ट ओंखामखौ देखायना नैबेनो लोगोफोर आङो दखान थांनायखौ लाबाय थायाखिसै मानो होनबा बिराद भिर आरोना बिराद ट्राफिक माबा ओंखायनो लामा सामाफोराव एसे बादबनोबो ओंखारो एखमबा लानो लुगैयो ओमफ्राय एखमबा बादब ओंखारो मैया खिन्थु बिराद ट्राफिक जामोन दाथ' जाखासिगोनानो मानो होनबा बैसागु खाथि सफैथारबायानो बिदिनो सोरबाफोर गस्ला दख'ना गामसा गोदान गोदान बायनो थाङो नालाय फिसालानि बेखौ बायना लाबोदों माबायदि नुदों लोगोफोर कमेन्ट सेक्सनाव अननानै खिन्थाहरसाय आरो आंजों जाय लोगो जानो गोसो जादोंबा सोरबाफोर गोदान निउ साबस्क्राइबार दंबा कमेन्टआव खिन्थाहरबानो जाबाय लिरनानै आङो बेक सापर्ट हरफिनगोन आङो मबाइलखौ नायनो बांद्राय सोलाबा मानोबाखि मोना ओमफ्राय बिदिनो फुङाव बा सानजौफुआव नायो आरो बेटे के लिए लाया था दोस्तों कैसा है ये कलर देखो अच्छा है या नहीं ओए अभी नहीं दानो गाना औ संफोर गानदोंब्रा गोदान ओमफ्राय बे बैसागुआवसो फैगोन मामि ओइ बे बैसागु बिदिखौ माबायदि नुदों लोगोफोर ओरैनो जास्ट आरो लोगोफ्रा दख'ना बायबायदां मालाय आंहाथ' गैया बेखौ हासनसै मोनाखै बेखौ हासनसै उनावसो मोनगोन नामाथाय मिथिथ'आ नै मामि मा होनदों बियो बेखौ हासनसै गानखागोन नालाय हास'दोंमोन बोरै नोंलाय तो Mami, कैसा है दोस्तों
कमेंट सेक्शन में बता दो प्लीज, लिख के दे दो कलर कैसा है। आधो कलर को पढ़ को अब ये कपड़ा पर्दा धोना बाकी है, डोर नी पर्दा एंड विंडो नी पर्दा। हिन्जावफोर बाथाय बिदिनोसै ना, सुलु सुला संलु संला जोंनि खामानि। लोगोफोर मोजां मोनदोंबा अन्नानै प्लिज लाइक कमेन्ट एन्ड शेयार साबस्क्राइब खालामना हो, आरो सोरबाफोर निउ दंबा अन्नानै नायदोंबा खालामना हरदो साबस्क्राइब। मा जाखो बे खालि जानायल'। बेखौ बोखारबाय, बे माखासेखौ आं हाथ'नाय नंला। माइरं जावनानैबो मेंबाय। आङो पर्दाखौ सुनो लांसै। नायलांदो लोगोफोर, जि गोसा दुंखादों। जा गोसाखा सान्दुंआबो, माइ लामदों गोजौआवहाय। थाइजौ बिफाङा हेलौ पर्दा लानानै गोलैबावबायसो। देखो देखो पर्दा सुनोसै आं। ओइ बेखौ सिफाय दा गोलैबा enggak. Neng dadang sih na, neng dah kasih nangan minska. Chum, mulai chum deh. Dadang bamaniana. Nda. Porda sukamai logoफोर barnai दा आङो खर' लोबनो नागिरदों। माजों लोबनाया थाइस्टामनि सानसिल सेम्पुजोंसो लोबो। गगा मोननायाबो खाराखै, खिन्थु पर्दा इदि सुनांगौमोन नालाय सुबाय। दा खर' लोबनोसै। गाइस पर्दाखौ आङो गोजौआवसो लामदों, ऊपर में चुकाया है पर्दे को। दा माइबो लामदों आरो गोजौआवहाय, सान्दुंआ गोसा ना। नै डोंट डिस्टार्ब मी। माइ लामदों एसे पर्दा, ओरै लेब, ओरै बानलु। बानलुआबो थाइबायानो। थाइबायथ'। So guys, एसेनोसै होमबा। बाय बाय, the end खालामबाय आं।